गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआरआव गोबां बिबांनि गाइखेर दिहुननायनि मावबिथांखि। बाक्सा जिल्लायाव सानसेयावनो 1.5 लाख लिटार गाइखेर दिहुननायनि थांखिखौ मावफुंनो आरो गाइखेर खोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय बाक्सा जिल्ला गाइखेर इउनियनखौ दानाय जादों। बिनिनो आफाद दानायाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। रुफाथि मायथाइ फालिथाय फोरबो खुंफुंदों राजकुमब्रि इंलिस फरायसालिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा इंलिस स्कुला देग्लाय 25 बोसोराव आगान होबाय। हरिसिंगा सोहोरनि बिखायाव बरनै गुदि खान्थिजों हरिसिंगा बाथौ गौथुमनि नाजानायाव बर'नि सादु राजकुमब्रिनि मुङाव 1997 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। थांखिया बर'नि मुंजोंनो बर'नि गुदि हारिमु आसार खान्थिनि बागै गुवारै फोरोंथाय सोलोंथाइ बायदि बिथिंखौ गियान होनायनि समानै इंराजि रावखौ बिथा खालामनानै बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन होनना फोरमायदों रुफाथि मायथाइ फालिथाय आफादनि आफादगिरि भुवन स्वर्गीयारि नेहाथारि जोंखां दैमारि बिथांमोना। बाक्सायाव गिबि खेबनि थाखाय डिजिटेल थाखा खथा बेखेवदों। बाक्सा जिल्लानि तिहु आरो बरमा सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय आनन्दपुराव गिबि खेबनि थाखाय डिजिटेल थाखा खथा बेखेवदों। डिजिटेल मुगायाव उन्दै गथ'साफोरनो गोनोखोआरि आदबजों सोलोंथाइ होनो थाखाय आनन्दपुराव बे हाबाफारिखौ बानजायदों। हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि खाथिराम बर'जों लोगोसे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। बिपिएमनि सायाव गोख्रों अजद बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांनि। 17 बोसोराव बिपिएफनि रिहन दैमारि, देरहासार बसुमतारी, प्रमेला रानी ब्रह्म बिथांमोना 10,000 हेक्टर हाग्रा सिफायनानै गावसिनि साहा बागानल' बानायालासे हा गैजायै सुबुंफोरनो हा राननानै होयोब्ला दिनै बिटिआरआव हा गैजायै सुबुं थानाय नंलामोन होनना रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों। प्रमद बर'आ दैदेननाय बिटिआर सरकारा 2 बोसोरावनो 6,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होबाय। दिनैबो हुल्डुगाव डिभिजननि सिङाव गोजाम स्वयं सिंखिला गामियाव 264 था हानि फोरमान बिलाइ राननानै होयो। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे गोबां ओनसोलनि दैदेनगिरि सरकारि मावख'गिरि बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों रायजोनि हाबा मावनो इउपिपिएलआ सरकार दादों। रायजोनि मुलाम्फानिनो हाबा मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै सह'। काजलगाव थानानै रुपसि महाराज खरखरि हाग्रा बिफाननि बेंखनाव थानाय खरखरि हाग्रायाव सासे आइजोनि गोथै सह' मोनदों। पुलिस हान्जाया गोथै सह'खौ बोखांहैबाय होननानै खौराङाव मिथिहोदों। खरखरि हाग्रायाव खनले खनले गोथै सह' मोनबाय थानायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा सोमोनांदों। जाथायनि दायनिगिरिखौ नागिरना गोख्रों आयेन बायदि साजा होनो रायजोफ्रा दाबि खालामदों। दावराय देख्रेब नार्जारिखौ लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि गोख्रों बिबुंथि। दावराय देख्रेब नार्जारिया अर सुनो हायो नाथाय अर खोमोरनो हाया। दावराय देख्रेबा बिफां दाननो हायो नाथाय बिफां गायनो हाया होनना प्रमद बर'आ बुंदों। बिटिआरआव एमएलए मासिया 12 बियाबनिफ्राय 14 बियाबाव बारायनाय जागोन। एसटि खथाया एसटिआनो थागोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि भारतनि बियाब दाफुंनायजों उदालगुरिखौबो लकसभा बियाब खालामनो फारिलाइ फोसावदों। बेवहाय बिटिआरनि मोननै लकसभा बियाब क'क्राझार आरो उदालगुरिखौ एसटि सिटआव नुनो मोननाय जायाखै। मैयानिफ्राय जागायजेनबाय खुंगा 28थि किउरुगि आरो खुंगा गुदि पुमसे टाइकान्ड' चेम्पियनशिप बादायलायनाया अल बडलेण्ड टाइकान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार बड'फा नोगोराव खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो अल बडलेण्ड टाइकान्ड' एस'सिएशननि आफादगिरि तामिनबा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। बिटिसिनि बारग' चिफ तामिनबा बिपिएमनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गोमानानै दङ। प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया गोमादों। गोमानानै दङ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। हाग्रामाखौ नागिरना दिहुननो बिबान होदों खौरांगिरिफोरनो। हाग्रामा महिलारिखौ नागिरनो थाखाय गारि होगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि बागानफोराव थानाय बडलेण्ड डायरी मिशन बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बेलस्रि दख'रा एपसखौ गोख्रों रावजों सोंखारदों बनसुआ। माखासे सान सिगां बारग' एनडिएफबि बि नायजाबखौ बेलस्रि दख'रा एपसनि देहायारि गाग्लोबनाय जाथायनि सायाव मिरु बनसुआ गोख्रों फिनजाथाय होदों। बनसुखौ सनितपुराव लाबोनायनि थाखाय बि नायजाबखौ बुदों होननायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों मिरु बनसुआ। बनसुआ बुंदों सुबुं दारा हादराव बयहाबो आफाद दाना खामानि मावनो हानायनि मोन्थाय दं होनना।